मैं बोडो क्षेत्र के लोगों के साथ एक शानदार कार्यक्रम में मौजूद था और मैं हैरान हूं कि दिल्ली के मीडिया ने इस बड़ी घटना को मिस किया है। मा स्पिच होबावखौ मदिया नायदो रायजोफोर बर'फोरनि महाउत्सबआव प्रग्रामाव स्पिच होखांनायनि उनावनो मदिया दिनै मा स्पिच होदों आं नोंथांमोननो दिन्थिगोन आरो आं बे भिडिअखौ मोननो हादों जोंहा मानगोनां बयजोंबो मिथिजानाय आमायसो टाइगारनिफ्रायसो बड'लेण्ड टाइगार होनबा बयबो मिथिखायो आरो बिनि उनावनो जोंहा आरो सासेबाव मानगोनां इउनाइटेड फराम अफ एक्स-एन-डि-एफ-बिनि सोद्रोमा बिथां साराबो माखासे बिबुंथि लाखिनाय भिडिअ आंनो हरदोंबा आंनिसिम मोनफैदों आं बेखौबो होगोन आरो नैबे आमायसोआ जेखौ दामबाय खिन्थु आंबो बहुद नायबिजिरबाय रिसार्च खालामबाय गैया रायजोफ्रासो माब्रै आरो सोरबा गोबां कमेन्ट होदों बेफोरखौथ' आं बुंथ'बावला गोजान जायगा थांनाय खस्थ'थ' मोनहैखागोन बेखिनि बाजेटआव बयबो मोजां हटेलाव थानो मोनोमोन बिदि बुंग्रायाथ' बुंखागोन आं बेफोरनि सायाव बुंनो सानला खिन्थु मदिनि स्पिचखौ आं नोंथांमोननो होनो थांगासिनो दं नायबानो जाबाय बेनि सिगां इउनाइटेड फराम अफ एक्स-एन-डि-एफ-बिनि मानगोनां साराबो मा बुंदों नैबे भिडिअखौ नायग्रोबानो जाबाय। गिबियावनो आङो इउनाइटेड फराम एक्स-एन-डि-एफ-बि जानानै साफ्रोमबो बर' रायजो राजा आरो जोंनि बारग' एन-डि-एफ-बि फेमिलिफोरनिसिम मोनसे मेसेज हरनो थाखाय आं दिनै ससियेल मिडियायाव ओंखारफैनाय जादों। दा दिनैनि आंनि ससियेल मिडियायाव फैनायनि गुबै उद्देश्यआनो जाहैबाय फैगौ 2024 20 तारिख नभेम्बराव जोंनि फाउन्डार प्रेसिडेन्ट मानगोनां रन्जन दैमारि सारखौ लाफानानै जर्ज बर' आरो रिफिकां सारमोनखौ लानानै दिल्लीनि सुप्रिम कर्टआवहाय जे मोनसे बेल हियारिं मोनसे दङ। दा बेल हियारिं जानांगौनि थाखाय बा रन्जन दैमारि सारा गबोनांगौनि थाखाय बा सासे सिगनेटरि हिसाबै गनांगौनि थाखाय दिनै जों इउनाइटेड फराम एक्स-एन-डि-एफ-बिनिफ्राय साफ्रोमबो बा बर' माहारि बा इन्टेलेक्सुवेल रायजो राजाफोरनिसिम बा बारग' एन-डि-एफ-बि फेमिलिफोरनिसिम जोङो बेखौनो आपिल खालामनो नागिरदों जे रन्जन दैमारि गनांगौनि थाखाय जोंनि न'खराव सिबिनानै थाबोनाय बा जोंनि न'खराव सिबिबोबाय थानाय फोथायनाय मोनसे गावबागाव धोरोमनि जेरैहाय बाथौ बुलि बाथौ बिबार बाथौ ख्रिस्टान धोरोम बा ब्रह्म जिखुनु जाया जोंनि बर' माहारिनि गेजेराव जेसेबांनाखि धोरोमा थाया मानो बे धर्मजोंहाय गावबागाव 20 तारिखआव हियारिं जानांगौनि थाखाय सानसे सिगां 19 तारिखआवहाय जाहाथे बयबो सार गनांगौनि थाखाय जाहाथे बयबो आर'ज गाबो। दा बे आर'ज गाबनांगौनि थाखायनो दिनै जोङो इउनाइटेड फराम एक्स-एन-डि-एफ-बिआ दिनैहाय साफ्रोमबो बर' रायजो राजाखौ बारग' एन-डि-एफ-बि फेमिलिफोरखौहाय जोङो गुरैयै आपिल खालामदों बा गुरैयै खावलायदों जाहाथे जोंनि मानगोनां प्रेसिडेन्ट रन्जन दैमारि सारा दिनैहाय एकट जाखांनायनि उनावहाय बोसोरब्रै खावसेनि बारा बोसोर जालांबाय अब्लाबो दिनैहाय रन्जन दैमारि सारा दिनै जेलनिफ्राय उदां अख्रां फैनो हायाखै। दा बेनिखायनो गासैबो एन-डि-एफ-बिनि समस्याफ्रा जाहाथे सल्भ जानो हायो बेनि थाखाय साफ्रोमबो बर' रायजो राजानिसिम इउनाइटेड फराम एक्स-एन-डि-एफ-बिनिफ्राय गुरै खावलायनाय जाहाथे इसोरनाव आर'ज गाबनो थाखाय जोङो आर'ज गाबनाय थाबाय आरो लोगोसे इसोराबो रन्जन दैमारि सारखौ गनांगौनि थाखाय बे 20 तारिखआवनो जाहाथे बेल मोनो बेखौहाय जोङो इउनाइटेड फराम एक्स-एन-डि-एफ-बिनिफ्राय बा साफ्रोमबो बर' रायजो राजानिफ्राय सहाय मदद मोनगोन बेखिनिखौनो मिजिंथिनाय जाबाय। थैंक यू। कल ही मैं बोडो क्षेत्र के लोगों के साथ एक शानदार कार्यक्रम में मौजूद था और मैं हैरान हूं कि दिल्ली के मीडिया ने इस बड़ी घटना को मिस किया है। उन्हें अंदाज ही नहीं है कि 5 दशक के बाद बम बंदूक और पिस्तौल छोड़ करके हिंसा का रास्ता छोड़ करके दिल्ली के छाती पर बोडो के नौजवान बोडो कल्चरल फेस्टिवल बना रहे हैं। इतिहास की बहुत बड़ी घटना है।
मैं कल वहां था, मैं हृदय से फील कर रहा था। बोडो शांति समझौते कारण इन लोगों का जीवन बदल गया है।